गुवाहाटीयाव थानाय नलपारा बर' गामिनि गासै गं 50 नखरनो दिनै UTO निफ्राय थिं राननानै होदों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय नलपारा गामियाव बर' फिसाफोरा गोबाव समनिफ्रायनो गोजोनै रायजो जाबोदोंमोन। बेबायदि गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोसेयावबो थांनाय जानुवारि दाननि 21 खालार सानखालि हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया नलपारायाव थानाय बर'फोरनि नखरफोरखौ बुफाय बुसि खालामनानै होख्रांफैदोंमोन। गुबुन फारसेथिं नोजोर होयोब्ला नुनो मोनो बे एखे जायगायावनो थानाय बर'नि अनगायै गुबुन हारिनि गोबां सुबुंफोरनि न' दं, बेफोरखौ नखरसेबो आखाइ होआखैमोन। आथिखालनि रायजो सोरखारा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिगासिनो जे जों थागिबि सुबुंफोरनि हायावसो दं, थागिबि सुबुंफोरखौ माब्लाबाबो होखारनाय जानाय नङा होनना। नाथाय साननो गोनां बाथ्रादि बुङो मोनसे मावो मोनसे, बेयो जों बर' सुबुंफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। हाग्रा बिफाननि बेबायदि न' सिफायनानै होखारनायनि जाहोनाव गोबां नखरफोरा गोबां खहा जानांदोंमोन। बेफोर दुखुथिया नखरफोरखौ नुनानै दिनै इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम UTOA आ गासै गं 50 नखरफोरनो न' लुफैनानै थानो हानायनि थाखाय बान मोनसे थिं राननानै होदों। बुंग्रिनि नलपारानिखौ जों 6 तारिखाव थांनाय फेब्रुवारिनि 6 तारिखाव आसामनि चिफ मिनिस्टारनो अनलाइन जों मेम'रेन्डाम हरदो इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम। बर', राभा, गार', तिवा, मिसिं, कार्बि, देउरि, डिमासा गासै साहित्य सभानि जानानै जों 8 ट्राइबेल साहित्य सभानि जानानै जों मेम'रेन्डाम हरदो। आरो बिनि सायाव मानिनां गिबि मन्थ्रिया गोख्रोङै बेबस्था लानानै रिपर्ट होनो थाखाय रेभिनिउ कमिशनारनो अर्डार होदो। रेभिनिउ कमिशनारा डिसिनो हरबाय, डिसिआ डिएफनो हरबाय। डिएफआ अलरेडि प्रिपेयार खालामबाय। नाथाय बे नलपारानि बे हाजोनि बे केसा आसाम हिउमेन राइट्स कमिशनाव मोनसे केस जाना दङ। दिल्लीनि सासे जोंनि ट्राइबेल मानसिया हिउमेन राइट्सआव केस होदो। बे जिहेतु हिउमेन राइट्सआव केस जाना थानायखाय डिएफअनि रिपर्टखौ पाब्लिक खालामाखै आरो आसाम गभर्नमेन्टआबो बिनि सायाव बा चिफ मिनिस्टारा कोनो पजिटिभ दाबो जेबो लायाखै। खिन्थु आसा खालामदो जे बिखौ आरो बिनिफ्राय जोंनि बेनि थागिबि ट्राइबेलफोरखौ बर'फोरखौ होख्रांनाय नंलिया। खारन होख्रांनाय এই कारणे जों न'सेखौ होख्रांबाबो हेंथा होगोन, मानोना बिनि सोरगिदिं गुबुन हारिनि मानसि गोबां दङ। थांनाय जानुवारियाव जि समाव न' सेफायदोंमोन बे समाव सासे मोजां खौरां जोंनि नलपारा दातालपारानि बर' आरो जनजाति रायजोफोरनि थाखाय। मानोना आं बिनिखा, आं बे नलपारा दातालपारायाव नांजाबनाय दातालपारा गुदि फरायसालियावनो 40 बोसोर साख्रि मावनानै आं रिटायार जाबाय। आं सासे फोरोंगिरि, बेयाव आंनि गथ'फोर दङ, फरायसाफोर दङ, बिमा बिफा गार्जेनफोर दङ। दिनै मोजां खौराङा बेनो जे जनजातिफोरा थागिबि जनजातिफोरा खौसे जानानै इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम खालामनानै बिनि खैफोदाव गोलैनाय बर' जनजाति रायजो राजाफोरखौ मदद खालामफैदो। बे जोबोद गोजोनथाव। आरो बे नलपारा दातालपारा जिथु माने हाजोनि हा, बेखौ एभेक्सन खालामदोंमोन थांनाय जानुवारि 21आव। फेब्रुवारिनिफ्राय बयबो मिथिदों, नोंथांमोननि बिखेखকৈ इउटिउबारफोरा सारा मुलुगाव बेखौ फोसावनानै जोंनि थागिबि जनजातिफोरखौ दे गोदाव सोराव बे गोजांग्रो जानुवारि फेब्रुवारिनि बे गोजांनाय समाव न' बां सिफायना सिलिंखार खालामना गथ' गथाय आइ आबै मादै गथ' उन्दै गोरलैफोरखौ नों खैफोदाव खोलैदोंमोन। बेखौ जों बयबो जयै जुजिनानै नाजानायनि उनाव दा बिसोरो बेयाव एसेब्लाबो दख्लासे हा लानानै थाफिननो मोनदों। आरो बिनि थाखाय न' लुनो बिथांमोना थिं गैया, बे प्लास्टिक खोबना दङ। दिनै लेट्रिन बानायनो थिं गैया, ओरैनो टेम्परारि प्लास्टिक बानायना दङ। बेखौ दिनै इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम, बे मोनसे गेदेर आसामनि गासै ट्राइबेल हारिनि मोनसे जथाय आफादा दिनै एफा गेदेर मोनसे मदद होफैबाय। बिनि थाखाय आं जोबोद साबायखर बावबाय आरो बरायबाय। बर'खौ सेफायदों बेखौ जों सैज्य खालामनो हायाखै, हायाबो आरो सेफायनो होआ जों। हा मोननाय मोनैया सरकारा होयोआ बेलेग खोथा, जों जेरै दङ बेयावनो रायजो जाना थागोन। नलपारानि उनाव दाखालि मेयाव 13 मेयाव फिन बेयाव माने बरबारि सिलसाकुआव बे दैब' जागाखौ बिलो माने जाम्फै माबा दैसा बानायनो होननानै जावग्लुं जावसि बेयावबो बर' मिसिं गुबुन असमिया थागिबिफोरखौ होख्रांजोबदो, गुबुन हारिखौबो होख्रांदो। बिनि बांसिन खहा जादों बर', बिनि उनाव मिसिं आरो गुबुन माने माबा टटेल जों 91 नखरा जोंहा थागिबि जनजाति आरो हारसाफोर लोगो नांना असमिया लोगो नांना 91 फेमिलि। बेखौबो जोङो थांनाय 20
माने मे खालि बिथांमोनहाबो दंमोन जों बेयाव धरना होनानै ट्राइबेल संघ एबसु डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभा आरो इटसा जों गासै लोगो नांनानै बेयाव गतै दल संगठना जोङो धरना होनायनि उनाव मानिना गिबि मन्थ्रिया रेभिनिउ कमिसनारनो अर्डार होदो रेभिनिउ कमिसनारा डिसिनो हरदो डिसिजों आं दाखालि मंगलबाराव 30 जुन खालि कामरुप मेट्र'नि डिसि बिथां पल्लभ गपाल साहा बिथांजों रायलायना बे चिफ मिनिस्टार अनारेबल चिफ मिनिस्टारा जि डिरेक्सन हरदो जे थाबैनो बेयाव माने जायफोर थागिबि सुबुङा न' बां सिफाय जादों बिथांमोननि रिपर्टखौ इमिडियेट साबमिट खालामनांगोन होननानै अनारेबल चिफ मिनिस्टारा अर्डार हरदो आरो बे अर्डारखौ थाबै मावफुंनांगोन होननानै आं डिसिजों रायलायबाय दा फैगोन हप्तायाव डिसिया गासै अर्गानाइजेसनखौ लिंनानै बे 91 लिस्टनिफ्राय स्क्रुटिनाइज खालामनानै बासिख्ल'नानै बबे बबे सोर बेयाव हा बा कम्पेनसेसन मोनगोन बेखौ डिसिसन लागोन होननानै डिसिया खोथा होदों भारत सरकारनि मानिनां नरेन्द्र मदिनि मोनसे प्रजेक्ट दङ घर घर जल आरो घर घर माने बिजली बे मोननैजों थाबैनो जागोन निश्चय खाथियावनो दंखायो बिनि थाखाय जों लकेल एमएलए आरो लकेल काउन्सिलरखौ बुंदों लामाखौ बानायनो थाखायबो बिनि लकेल डेभेलपमेन्ट कमिटिफोरा बुंदों जे थाबैनो लामा आरो कारेन्टआथ' नै दोंखाजोबो मालायफोरा बर'आल'सो गैया गतिके बेयाव बारा नाङा बेखौ घर घर जल आरो घर घर बिजली बे प्रधान मन्त्रिनि आरो लासैनो हाया थिग जायोबा सबके लिए घर माने मा होनो प्राइम मिनिस्टार माने आबास योजनानि गेजेरजों न'बो गंफा गंफा लुनांगोन होननानै जों दाबि खालामो आं बाहाय एसिया इन्डिजिनियास पिपल्स पेक्ट होननाय मोनसे इन्टारनेसनेल एनजिअ खौ रिप्रेजेन्ट खालामदों जों इन्टारनेसनेल अर्गानाइजेसन हिसाबै एसियानि 14टा कान्ट्रियाव जों खामानि मावो थागिबि आरो ट्राइबेल ओमफ्राय इन्डिजिनियास सुबुंफोरनि थाखाय बिसोरनि मोन्थाइनि थाखाय बिसोरनि सुबुं मोन्थाइनि थाखाय जों खामानि मावो बे हिसाबैनो जेला जों बे घटनाखौ खोनादोंमोन बेनिफ्रायनो जों खामानि मावनो हानो बेखौ सानबाय थादोंमोन दा बे हिसाबैनो जों बिथांनो अलरेडि कानेक्ट जाखाबायमोन इउटिउबनि लिडारजों एसे कन्टेक्ट दंखायोमोन बिथांमोनखौ जों मोनसे ट्रेनिङाव लाबोनो हादोंमोन बे हिसाबै जों बिथांमोनजों मोनसे लिंकआव फैखाबायमोन आरोखि जों बिथांमोनखौ बाहाय आप्रच खालामबाय बे केसाव बिथांमोना मोनसे खालामनो हागोन नामा ग्राउन्डआव होननायाव बिथांमोना ओमफ्राय जों ग्राउन्ड भिजिट खालामदों ओमफ्राय बेनिफ्राय जों रिपर्टफोरखौ मोनदों बे रिपर्टफोरखौ मोननानै जोङो सानदों माबा मोनसे नोंथांमोनजों कलाबरेट खालामनानै माबानो थाखाय थ' बे हिसाबैनो जोंनि बे घटनायाव इफेक्ट जानाय 51 फेमिलिसफोरनि थाखाय इमिडियेट एसिस्टेन्स हिसाबै मा होनो हागोन होनना साननायाव थिं बान होबा साबसिन जागोन जिहेतु बिथांमोननि थानाय देराखौ सिफायजादों दा बिथांमोना थानाय जायगा गैया अखा बांखा बे समावथ' गोजां बोथोरबावमोन दा एसे गोबाव जानानै प्रसेसा दा दैज्लां सफैबावबाय खामानि मावनो हादों बेखौ सानबाय थादोंमोन थिग बे समावनो होहैनो थाखाय दा बे हिसाबै दिनै बे खामानिखौ जाफुंसारनो हाबाय बिथांमोननि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसननि मददजों जों ग्राउन्डआव जों सफैबाय आरो बेखौनो जों दिनै जोबोद गाहाम मोनदों बे हेफाजाबखौ बे गामिनि थागिबि मानसिफोरनि थाखाय होनो हानायखाय बेसिकेलि इन्डिजिनियास मानसिफोरखौ जों गावनि मोन्थाइनि थाखाय गसंथानो थाखाय जों ट्रेनिंबो होयो बिसोरखौ केपासिटि बिल्ड खालामनानै होयो दा बे हिसाबै जेरावखि जाया इन्डिजिनियास ओमफ्राय ट्राइबेल सुबुंमोनहा सरकारि बा बेसरकारि माबाजों सुबुंजों नाख्रेबजायो सुख्रेबजायो जों बाहायनो गसंथानायनि मोनसे प्रसेस लायो आरोखि दा बे हिसाबैनो बाहायल' नङा जों अন্য ट्राइबेलफोरनि अर्गानाइजेसनजोंबो जों आसामाव खामानि मावो बे हिसाबै नर्थ इस्टआवबो जों बिदिनो खामानि मावो आरोखि दा बे हिसाबै जों बेखौ कन्टिनिउ खालामलांगोन जों जेरावखि जाया थागिबि फिसाफोर जेराव नासयजायो जेराव माबा जायो बेहाय जों सहैगोन आरो जों बेहाय जोंखौ जों मदद होगोन आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जानानै साफ्रोमखौ आरो खनसेबाव बरायफिनो जोंनि बेवहाय फैनायनि गाहाय थांखिखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय माने जोङो बे 31 तारिख जानुवारि 31 तारिख 2022 सनावहाय जेनाखि आसाम पुलिस आरो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फैनानै बे जोंनि बर' 51टा फेमिलिनि न'फोरखौहाय
खामानि मावनो हानो बेखौ जों सानबाय थादोंमोन थिग बे समावनो थांदोंमोन आरो थिग बेबायदिनो कानेक्ट जाखाबायमोन इउटिउबनि लिडारजों बेखौनो जोङो ट्रेनिं होनो स्टार्ट खालामखाबाय बै समावहाय जोङो बहाय फैनानै नायफैदों आरो बिसोरजों लोगो लादों जोंना माबोरै जादों बेखौ जों खबर लानायावहाय जोङो माबा मोनसे बिसोरनि थाखाय दुखुथिया न'खरफोरनिफ्राय माबा मोनसे होनो हायो नामा होननानै जों लामा नायदोंमोन आरो बेखौहाय आङो दाख्लै थांनाय फेब्रुवारि मास 19निफ्राय 23 तारिखआवहाय मोनसे अनलाइन ट्रेनिं जादोंमोन AIPPनि इन्टारनेसनेल माबा ट्रेनिं दा बेवहाय आङो बे खोथाखौहाय मेनसन खालामदोंमोन आरो बे मेनसन खालामनायावहाय बिथांमोनहा AIPPनिफ्राय जोबोद सिरियास लादों आरो बिसोरो बिथांमोना जोबोद दुखु फोरमायदों आरो ओमफ्राय बे समाव AIPPनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि बिथाङाबो माने जोंनि बे जोंनि सार ब्रह्मदेबखौहाय लोगो लानो थांदों आरो बिनि उनावहाय फिन डाइरेक्सन लोगो लानानैहाय बिसिम जों प्रसेसआव फैयो दिनै बे बान मोनसे टिमखौहाय जों बिसिम लाबोनो हादों आरो बे प्रसेसखौ लाजेनबाय जोङो RTI होदों बे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बिसोर माने माब्रै बे थखसे बर'फोरखौल' होनानै बे खाथि खालानि नन ट्राइबेलफोरखौ बिसोरो जेबो खालामलाङाखै बेनिखायनो जोङो बे RTI होदों मा ग्राउन्डआव खालि बर'फोरखौल' होखारफैखो दा जों RTI रिपर्टखौ दाबो मोनाखै आरो बे RTI रिपर्टखौ मोनखांबासो जों नेक्स्ट स्टेपखौ जों लागोन